खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ बङाइगावआव सा-8 बांलादेशी नोगोरारि हमदों। मंगलबारखालि आसामनि निउ बङाइगाव रेलवे स्टेशनाव सा-8 बांलादेशनि नोगोरारिफोरखौ हमनाय जादों। सोरखारि रेलवे पुलिसआ बिसोरखौ आयेन बेरेखायै भारतआव हाबनायनि थाखाय हमदोंमोन होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। हमजानायफोरा बांलादेशनि जमालपुर जिल्लानि। बिथांमोनहा बुंदों दि बिसोरो मेघालयनि गेजेरजों भारतआव फैदोंमोन आरो खामानिनि थाखाय चेन्नाईआव थांनो लुबैदोंमोन। बिथांमोनहा खौरां बिजोंनो खोन्थादोंमोन दि बिसोरो दालालफोरनि मददजों सिमा बारनो थाखाय साफ्रोमनोबो 8,500 रां होदों। सासे जिआरपि मावख'गिरिया हमथानायखौ रोखा खालामदों आरो बुंदों दि बिसोरो उनाव मोनसे प्रेस ब्रिफिंआव आरोबाव गुवारै फोरमायगोन। बे जाथाया बै समाव जादों जेब्ला आसाम सोरखारा बांलादेशनिफ्राय आयेन बेरेखायै हाबफैनाय सुबुंफोरखौ नागिरगासिनो दं। बे आगाना आसामनि बेरेखा हान्जानि दैदेनगिरिफोर आरो मोनथाय हान्जाफोरनिफ्रायबो सोंखारि जानायजों मोगा-मोगि जानांदों। बे केसनि सायाव आरोबाव आपडेटफोरखौ थाबैनो मिजिंथिनाय जादों। नैथि खौराङाव दङ बिटिसि बिसायख'थिनि थाखाय बिसायख'थि फारिलाइनि ड्राफ्ट। सिमा बारनायनि उनाव गं 81 गोदान गामिफोरखौ दाजाबदेरनाय जादों। बिटिसि बिसायख'थि बिटिआर बिसायख'थिनि थाखाय ड्राफ्ट भटार फारिलाइ फोसावबाय। बिटिआरआ सेप्तेम्बराव बिसायख'थिनि थाखाय साखाफारा जाबाय थानाय समाव आसाम बिसायख'थि आय'गआ गासै मोन 40 बिटिसि बियाबफोरनि थाखाय ड्राफ्ट भट इलेक्टरेल रल फोसावदों। बे आपडेटेड भटार फारिलाइयाव दायो गं 81 गोदान गामिफोर दं, जायफोरखौ थांनाय दानाव सिमा दानख'नाय खान्थिनि उनाव बावैसो बिटिआरआव दाजाबदेरनाय जादोंमोन। मावख'आरिफोरनि बायदिब्ला गासै ओनसोलाव 3,277 भट होग्रा मिरुफोर थागोन। 17 भट होग्राफोरखौ गुबुन थाखोनि सिङाव फारिलाइ खालामनाय जादों। बबेखानि जोबथा आथोन हिसाबै साननायखौ दासिमबो थियारि खालामनाय जागासिनो दं। ड्राफ्ट भटार फारिलाइफोरा दा सार्कल मावख'फोर, ब्लक मावख'फोर, टाउन कमिटिफोर, पुलिस थानाफोर, साहा बागानफोर, गाव पन्चायतफोर आरो गामियारि गौथुमनि मावख'फोराव रायजो-राजानि नायबिजिरनायनि थाखाय दं। भट होग्राफोरा गावसोरनि इपिक नम्बरखौ बाहायनानै एबा फारिलाइखौ डाउनल'ड खालामनानैबो गावसोरनि मुंफोरखौ अनलाइन नायग्रोमनो हागोन। दाबि आरो अजद होनायफोरखौ 5 आगस्तसिम अनलाइन एबा रिटार्निं मावख'गिरिफोरनि मावख'आव गथायनो हागोन। बे समावनो राजखान्थियारि हाबाफारिफोरा दुंहाव जागासिनो दं। बे खेबाव बिजेपिआ गासै मोन 40 मासियाव हारसिङैनो बिसायख'थि गेलेगोन, इउपिपिएलजों नङा, जेरै 2020 मायथाइयाव जादोंमोन। एजिपिआबो हारसिङैनो बिसायख'थि गेलेगोन, मोन 10 बियाबफोराव बिजाथि फसंनो बिथांखि लादों। बावैसो दाजाबदेरजानाय गामिफोर आरो गोबां दोलोफोरनि गोदान भट होग्राफोरजों बे सेप्तेम्बरनि बिटिसि बिसायख'थिखौ खाथिनिफ्राय नोजोर होनाय जागोन। थामथि खौराङाव दङ चिरांनि खासिक'त्रानि NH-27 आव गिख्रंथाव एक्सिडेन्ट, सासेनि जिउ खहा, गोबां जोखोम। सोमोनांथाव जाथायाव जानाय बे जाब्रबथायाव फिसा आरो गिदिर दावबायारि रोगाग्राजों लोगोसे खमैबो मोन 6 गारिफोर दंमोन। थैनाय सुबुंखौ बासुगावनि थागिरि नमित गयारी होनना सिनायथिनाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला गोहोम गोग्लैनायनि जाहोनाव बिथाङा जायगायावनो जिउ गोमायो। बिथांनि बिनानाव रितु गयारीआ गोब्राब जखम जादोंमोन आरो बिथांखौ खाथिनि देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। सावफाहामारि मावख'गिरिफोरा बुंदों दि बिथांजोनि अबस्थाया गोब्राब जानानै दं। नुगिरिफोरा बे नुथायखौ दावराव-दावसि होनना बरनायदों, जेराव राजालामायाव खहा जानाय गारिफोर गोसारदोंमोन आरो जोखोम जानाय दावबायारिफोरनिफ्राय गिखांनाय गाबदोंमोन। पुलिस आरो हरखाब सिबिथाइफोरा जाथाय जानाय जायगायाव सौहैनायनि सिगां जायगानि सुबुंफोर आरो लामानि सुबुंफोरा खहा जानांनायफोरखौ हेफाजाब होनो खारलांदोंमोन। जिला ट्राफिक पुलिसआ ओनसोलखौ बेंखनबाय आरो जाब्रबथायनि जाहोनखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनायखौ जागायदों। गिबि रिपर्टफोरा सुबुरुन होयो दि गंसे गारिआ सामलायनायखौ खोमादों जानो हागौ, जायनि जाहोनाव गोबां गुबुनफोरजों लोगोसे मोनसे चेन रिएक्शन सौग्रावलायनाय जादों। जाब्रबथायनि उनाव मुखुब राजालामायाव गोबां घन्टासिम थांलाय फैलाया गाज्रियैनो हेंथा जादोंमोन। पुलिसनि हान्जाफोरा आथिखालाव बायखोन्दा बाहागोखौ बोखारनो आरो लामायाव सरासनस्रा थासारिखौ लाबोफिननो थाखाय खामानि मावगासिनो दं। नायबिजिरनाया दावगालांनायजों लोगोसे आरोबाव गुदि खिथाफोरखौ नेथ'नाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ कलियाबरआव गुबुन गुबुन लामा जाब्रबथायाव सानैनि जिउ खहा, 30 जोखोम।
कलियाबराव गुबुन गुबुन लामा जाब्रबथायाव 2 सुबुंनि जिउ खहा जादों आरो 30आ जोखोम जादों। रंगालुआव गिबि जाथायाव बल बम सिबियारिफोरखौ लाबोनाय गंसे गारिया सामलायनायखौ खोमायो, फांसे बिफांआव सौग्रावो आरो मोनसे हाखराव गोग्लैलाङो। ढेकियाजुलिनि सालायगिरि रहित रायआ जायगायावनो जिउ गोमायो। गारिया शिबसागरनिफ्राय ढेकियाजुलिसिम फैगासिनो दंमोन। बे समावनो जाब्रबथाया जादों। आइजोफोर आरो गथ'फोरजों लोगोसे 30 दावबायारिफोरा जोखोम जायो आरो फाहामथायनि थाखाय खाथिनि देहा फाहामसालियाव लांनाय जायो। हरमतियाव मोनसे गुबुन जाब्रबथायाव किताब आली मुंनि सासे बाइक सालायगिरिया हाथाइनिफ्राय न' फारसे फैबाय थानाय समाव गंसे सिनाय मोनै गारिया बिथांखौ उननिफ्राय सौग्रावनायाव जिउ गोमायो। बिथांखौ कलियाबर महकुमायारि सुबुं देहा फाहामसालियाव लांनाय जादों, नाथाय डक्टरफोरा सौहैनायाव बिथांखौ थैबाय होनना फोसावदोंमोन। पुलिसआ मोन्नैबो जाब्रबथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायबाय। हिट एन्ड रान जाथायाव लोब्बा थानाय गारिनि सिनायथिखौ दासिमबो मिथिनाय जायाखै। बेफोर दुखुनांथाव जाथायफोरा कलियाबर ओनसोलाव लामा रैखाथि आरो सालायगिरिफोरनि बिबान होनायनि सायाव जिंगा सिखांदों। बाथि खौराङाव दङ। 22 खालि बिजेपिखौ बिदाय होगोन। उदालगुरियाव आसानि 2 घन्टा धर्ना होदों। उदालगुरियाव आसानि धर्ना, आदिबासिफोरखौ ट्राइबेल खालामनांगौनि दाबि। दुलाराय आसाम आदिबासि फरायसा आफाद (AASA)नि नाजानायाव मैया उदालगुरियाव 2 घन्टा धर्ना होनाय जायो। उदालगुरि जिल्ला कमिशनारनि मावख'नि मोखाङाव खुंनाय धर्ना हाबाफारियाव मावथिफोरा आखायाव प्लेकार्ड लानानै जोंखौ ट्राइबेल खालामनांगौ, फै जों थांनानै थानि बायदि स्लगान होदोंमोन। बिजेपि सोरखारा आदिबासिफोरखौ थागिबि खालामनायनि थाखाय भट होनानै सोरखार दादों, जाय दिनैसिमबो गावनि समायखिराफोरखौ फुरा खालामाखै होनना मिरु नेहाथारि रबिराम बास्किआ बुंदों। बिथाङा 2026 मायथाइसिमाव आदिबासिफोरखौ हारिसायारि ST खालामनो दाबि खालामदों एबा बाय-बायजों बिजेपि सोरखारनो खौरां होनो हुमखि होदों। बिथाङा हाग्रा आरो साहा बागान ओनसोलाव थाग्रा आदिबासिफोरनो हा पाट्टा होनांगौ होननानैबो दाबि खालामो। जिल्ला ASAनि आफादगिरि बाबुल पाइकीआबो सोरखारखौ सोंखारिनानै बुंदों, बिजेपि सोरखारा जोंखौ भट बेंक बायदिल' नायगासिनो दं, समायखिरा लानायाव फेलें जादों। बिथाङा बुङो दि बे खेबाव बागानाव भट बिनो फैनाय दैदेनगिरिफोरखौ आदार जाहोगोन। बे धर्ना होनाय हाबाफारियाव रोजा रोजा ASA मावथिफोर आरो मददगिरिफोरा बाहागो लादोंमोन। 6थि खौराङाव दङ। अमित शाहआ 24 जुलाइआव हायुङारि समबाय खान्थि 2025 बेखेवगोन। मिरु नखर आरो हेफाजाब मन्थ्रि अमित शाहआ 24 जुलाइआव अटल अक्षय उर्जा भवन, गोदान दिल्लीयाव हायुङारि समबाय खान्थि 2025खौ जागायगोन। हेफाजाब बिफानआ बुंदों दि गोदान खान्थिया 2025 मायथाइनिफ्राय 2045 मायथाइसिम भारतनि हेफाजाबारि सेक्टरखौ लामा दिन्थिगोन। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि आरो अमित शाहनि दैदेननायाव थियारि खालामजानाय बे खान्थिनि थांखिया विकसित भारत 2047 नि नोजोरजों गोरोबहोनो थाखाय हेफाजाबारि आफादफोरखौ फोथांफिन्नाय, गोदान मुगायारि खालामनाय आरो गोख्रों खालामनाय। बेयो थांनाय 2 जिथाइयाव बे सेक्टराव सोलायनायफोरखौ नोजोर होनानै 2002 मायथाइनि सिगांनि खान्थिखौ सोलायगोन। बारग' मिरुआरि मन्थ्रि सुरेश प्रभुनि दैदेननायाव 48 सोद्रोमायारि ड्राफ्टिं कमिटिआ 17 जथुमफोर आरो 4 ओनसोलारि मावबादाफोरनि उनाव गुबुन गुबुन स्टेकहल्डारफोरनि 648 सुबुरुनफोरखौ नायनानै बे खान्थिखौ थियारि खालामदों। बेखेवनाय हाबाफारियाव कमिटिनि सोद्रोमाफोर, हायुङारि समबाय आफादफोरनि गाहायफोर, हेफाजाब बिफान, NCDC, NCCT आरो VAMNICMनि मावख'गिरिफोरा बाहागो लागोन। 7थि खौराङाव दङ। 50 लाख रांनि आयेन बेरेखा जौ फेक्टरिनि बेंखननि उनाव चिरां आबखारि मावख'गिरिफोरखौ सासपेन्ड खालामदों। आयेन बेरेखा जौ केसनि थाखाय चिरां एक्साइज सुपारिनटेन्डेन्ट आरो इन्सपेक्टर सासपेन्ड। चिरां जिल्लानि आबखारि बिफाननि बिबानगिरि गौरांग चौधुरी आरो आबखारि नायदिंगिरि दिब्यज्योति शर्माखौ बिबानाव गाज्रि रोखोमै नेवसिनायनि थाखाय गोख्रै गोहोजों सासपेन्ड खालामनाय जादों। बे दोनथ'नाया 19 जुन खालि मोनसे गोजौ थाखोनि सिग्रोमनायनि उनाव जादों, जेब्ला बङाइगावनि आबखारि मावख'गिरि आरो गुवाहाटीनि मोनसे जर'खा हान्जाया चिरांनि भारत-भुटान सिमाजों लोगोसे सान्तिपुराव गंसे आयेन बेरेखा जौनि कारखानायाव गाग्लोबदों। ओनसोलारि आबखारि मावख'गिरिफोरनो मिथिहोआजासे हरखाब सिग्रोमनाय जादोंमोन, जाय बिबान होनायनि सायाव सोंलु सिखांदों। सिग्रोमनाय समाव 50 लाखसो रांनि गोथां मुवा आरो नंखाय जौ जब्द खालामनाय जादों। आयेन बेरेखा इउनिटआ ब्रान्डेड लेबेलनि सिङाव नंखाय जौ फानगासिनो दंमोन, जाय रायजोआरि सावस्रि खैफोद सोमजिहोदों आरो रायजोनि खाजोनाखौ खहा खालामदों।
मोनदांथिनि सायाव बिथा खालामनानै आसामनि रायजो बेंगिरिया दोनथ'नाय बिथोनफोरखौ गनायथि होदों, जेराव बुंनाय जादों दि मावख'गिरिफोरा गावसोरनि ओनसोलाव आयेन बेरेखा जौनि हाबाफारिफोरखौ सामलायनायाव फेलें जादों। बिसोरनि मावनो हायैया बेबादि आयेन बेरेखा इउनिटफोरखौ खामानि मावनो गनायथि होदोंमोन, जाय आयेन बाहायग्रा आरो रायजो-राजानि रैखाथिखौ गोहोम खोख्लैदों। बे जाथाया मावख'आरिफोर आरो सावस्रि रोंग'साफोरनि गेजेराव जिंगा सिखांदों, जाय आसामाव आयेन बेरेखा जौनि फालांगिजों जुजिनो थाखाय गोख्रों सांग्रांथि आरो साबसिन गोरोबलायनायनि गोनांथि दिन्थियो। 8थि खौरांआव दङ आसाम सोरखारा लामानि खामानिफोरखौ मोजाङै खालामनो नोगोरारि गोरोबलायनायखौ बांहोनो थाखाय पार्ट समन्वय पर्टेल बेखेवदों। गुवाहाटीआव लामानि खामानिनि बेले-बेजेखौ फोसाबनो थाखाय आसामआ पार्ट समन्वय पर्टेल बेखेवदों। गुवाहाटीआव सानथांखि गैयै लामा जावनायनिफ्राय गुलाय-गुजायखौ बाङाइ खालामनो थाखाय आसाम सोरखारा पार्ट समन्वय मुंनि मोनसे गोदान पर्टेल जागायदों। बे पर्टेलखौ गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव दिसपुरनि जनता भवनाव बेखेवनाय जादोंमोन। केबिनेट मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवाया गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरजों लोगोसे बे लन्चखौ दैदेनदों। नोगोरारिफोरा दा बे पर्टेलखौ partsomnway.assam.gov.in आव नायनो हागोन। पार्ट समन्वय पर्टेलआ गुबुन गुबुन बिफानफोरखौ जयै खामानि मावनायाव मदद होगोन। बेखौ थि खालामगोन दि थि बिथांखि लायाजासे लामाफोरखौ खनले-खनले जावनाय जाया। बेयो रोखाथिखौ साबसिन खालामगोन, ट्रेफिकनि जेंनाफोरखौ बाङाइ खालामगोन आरो रायजो-राजानि रैखाथिखौ रैखा खालामगोन। पर्टेलनि गाहाय आखुथायफोरा जाबाय नोगोरारिफोरा सोलिबाय थानाय आरो फैबाय थानाय लामानि खामानिफोरखौ अनलाइन ट्रेक खालामनो हायो। जायखिजाया लामा जावनायखौ जागायनायनि सिगां एजेन्सिफोरा एनअसि लानांगोन। सिगांनि खामानिया स्रां जाजासिम गोदान जावनायनि गनायथि होनाय जानाय नङा। खामानिफोरा थि सम सिमाफोरनि गेजेराव फोजोबनांगौ। गोख्रों रैखाथि नेमफोरखौ फालिनाय जागोन आरो सिफायनायफोरखौ साजा होनाय जागोन। गुवाहाटीआव सोरखारि आरो गावारि एजेन्सिफोर मोन्नैबो बे नेमफोरखौ मानिनांगोन। बेनि अनगायैबो सोरखारा दैब' आरो दै बोहैलांग्रा जायगाफोरखौ सोरबिथिं सेन्सिटिभ जन फोसावनानै लुनायखौ होबथादों। गुवाहाटीआव आयेन बेरेखा गोजौ बिल्डिंनि सायाव सिग्रोमनायाबो सानथांखि गैयै जौगानायखौ होबथानो जागायदों। मन्थ्रि मल्ल बरुवाया बुंदोंमोन दि बे पर्टेलआ खामानिफोरखौ रोखा खालामगोन आरो रायजो-राजानि थाखाय गोजोननाय लाबोगोन। नोगोरारिफोरखौ जायखिजाया सिफायनायनि फोरमायथि होनो थाखाय पर्टेलखौ बाहायनो थाखाय थुलुंगा होनाय जायो, जाय बेखौ साखोन-सिखोन आरो रैखाथि गोनां नोगोरारि सामलायनायनि थाखाय मोनसे सुबुं लोगोआरि आगान बानायो। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै, गोजोन्थों।